खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटिबड' एडभार्टाइज स्टेसनाव आंबो खबर बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोनाय जाहोना बेनो जोंहा जोंनि साखाथियाव थानाय मानसि दैसा बे दालांनि जि लामा बियो जलांबाय आरोना जायनि थाखायनो गोबां फरायसाफ्राबो स्कुलाव थांलाय फैलाय खालामनो उसुबिदा जादों आरो नों आं पाब्लिकफ्राबो उसुबिदा जादों बेनिखायनो उफाय गैया औवानि दालां खालामनो गोनां जादों आरो रायजोफ्रा खालामगासिनो नै नोंथांमोना नायनो हागोन माबायदि खालामदों आरो लोगोसे बैयावबो मानसि दैयावबो माने एसे औवा थेथादों आरो बेखौ नोंथांमोना नायनो हागोन माबायदि नायलांदों माबायदि खालामो नोंथांमोना भिडिअखौ जों गामि बियो लोगोफोर जों गामि पार्टिया नै दैसाखौनो थेनो नागिरदों मानसि दैसाखौ नायनो हाया नायनोसै दालां नुदोंना लोगोफोर बे दालांनि लामाया जबाय आरोना बेनिखायनो दै दाननो थाखाय ओरै माबा खालामदों दैया लासै लासै देरबोदों आन्दाज मोनदोंथ' दैया लासै लासै देरबोदों नै लोगोफोर थाब थाब मावदोसो बेनो रोदाया जों गामिनि डाइरेक्टरा नै ओरै दं माखासे मा खालामलायगोन बिसोरखौ नुनायलाय मा दांग्रोमदों नायलाय नै बिसोरो जों गामिनि पार्टि गोजा नायदो गथ'फ्रा मा खालामदों नै साबे दे मोजाङै नांफिनजागोन दैसिम लांसै आरोना बिराद गिदिर गिदिर बन फैदों नै खाबथालायदों सोरबा एबार थिखोनो हाला आरो नोंसोर मैदेरनि बोलो होब्रा होमबासो आं